नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै सेकेन्ड नाइट जाबाय आरोना जों बेवहाय टिपकायावहाय मैयाथ' माने फुङावनो फैनायानो हर जाखादों 7:30 मोनफैदों ओमफ्राय आधा घन्टा जल्दि जल्दि मेकआप खालामनानै बिदिनो 9टासोआव श' खालामबाय आरोना फार्स्ट नाइटआ थांबाय ओमफ्राय बिराद माथो बायदों आंखौ गगा मोन्दों आरोना हौवासानि बायदि होनलायसिगोन दा माथोखौ बेनिफ्राय जोंथ' बिदिनो सिनायनाय लोगो बा न'खरनि आलासिफोरखौ लोगो मोनबा थियेटाराव फैनाय बाजिनो हाबनाय जायो टाइम फ्रियाव ओमफ्राय दिनै जोंनाव ड्रप होयो आरोना आगै सासे बे जोंखौ इनभाइट खालामदों पामपुलि आदा आगै जुरि आरो आंखौ बयनावबो थाङो बिसोरबोथ' मानसि ना खामानि मावग्राफ्रा एटलिस्ट जोंनि थाखाय जे माबा मोनसे सानदों गावसिनि न'खराव लांनो बिसोर नङाबालाय जोंलाय बोरै स्टेजआव गाखोनो ना थांसै बिसोरनावबो नायनोसै माबायदि ना सफैबाय गारां गिदिर नङा माथो बायनायसो जानला मोनला दाहोनखौ आंखौ इस एहे बे आगैबो नङा आरोना बिसोरनाव फैदो जों आलासि जानो हम लोग आ गए एसे बुरजा आलासिफोरा ओंखाम जानो ओंखाम जाहैनो मालाय बिमाद्राय रायलायलाय खर'आव जेबो गैला ना हांसो बिसोरो गांजेमा मोनजायाखै जों गांजेमा बाथोनबो जादोंमोन लकेल दाउ जादों एसेल'सो मोनजाबाय जोङो दा जाखांबाय थांसै आरोना ना गुरदो जि मोन्दों बिसोरो अनलाजों ना संबाय हांसो भाजा आलुजों ओमफ्राय लकेल दाउ भाजामोन आरो मा होनो गांजेमा बाथोन गांजेमा मोन्दोंमोन आरोना जि मोजां जाबाय जों दा थांनोसै मोनायावसो दङ गुड मर्निं लोगोफोर माथो आंना हामाखै मैया जा 10 मिनिटल' अखा हाबाय आरोना बिराद गोसा 10 मिनिटावनो बेनिफ्राय श'आनो जायासै ना सेकेन्ड नाइटआहाय दिनै लास्ट नाइट ओमफ्राय महामाया मन्दिर खाथि जायो आब' पामपुलिया गासैखौबो बेरायनो लांनो नागिरदों बासावहाय गासैबो थांगोन ओमफ्राय बाखि जों बे कारावहाय आब' आं आदा आगै जुरि थांसै आरोना नायनोसै आंथ' एबार खोनथाम जासिगोन आरोना थांसै गासैबो ओमफ्राय दिनै बेयाव लास्ट ओमफ्राय जों थांगोन रनिकाटा बिनिफ्राय जोङो थांगोन महामाया आगै जुरि दांदो हाबा जाहैगोन हाबा जाहैसै सफैबाय जोङो दाना महामाया बेयाव सेन्देल दोननांगौनो बिसोर बायदिसिना बायदों फुजा खालामगोन खोमा आं दुगैदोंबा आं खुलुमो आरोना आब'आ प्रखाद लाबाय ओमफ्राय नै आदाया गन लाखादों माने मोख्रा बुदो ब्लगारफ्रा नै भिडिअ लादों सिख्लाफ्रा साफा साफा दख'ना गानदों देलायदों गेटआव दोनसै जुथाखौ आङो आब' मोना खुलुमगासिनो फुजा होगासिनो आरोना मोनफैबाय जोङो आं खुलुमथ'ला साइडआव दङ आरो आं आब' मोना खुलुमखांबाय ओमफ्राय आंहा दसे रिल्स बानायबाय आरो दा थांनोसै बिसोरजों गोजौआव गाखोदों मेंलायलाङो ओइ बिसोर मोनहैबाय आं लास्ट
Bangku di size na bang. Santri. Nih jangan karu santri. Zakunan. Moharaja. Nang ni ada sinjeng tanggasin dong. Mabar bika. आङो बोरबिनायखौ खोन्थानो मोनानो ओंखायनो आङो एसे बुंफ्लानो हायोना एसेबो बुंफ्लानोबो मोना आदाया मा बिखो आं सारा नय खयत्रनावनो बिबाय नय खयत्रफोरनाव आं खुलुमाखैबा आं बोरबो बियाखै आंनो बोरबो नाङा जोंना गोसोनाय बिनानै ओइ नै दासो मोनफैदों खामानि मावग्राफोरा हिनजाव नांथ'वा दे मा बोर बिगोन होनबालाय ओरैनो बोर बिया जोङो मा होननांगौ होनबालाय आं बोर बिगोन आब' आं बोर बिगोन आंनि जिउ गोलाव जाथों होनना बि औ जागोन आब' ओइ इदि खालामनाय नेम गैया दै सर'ना फैया ने दा मानो फैखो फोथा लालायदों मालायसो ओमफ्राय जों दा थांसै नों मा बोर बिखो खोन्थाखुमादो दे सिरि ए बिदिसो रायजोफोर लोगोफोर हाबा मोनजासिगोन थारमाने बोसोरनैनि उनाव मा जादों थारमाने यहाँ क्या हो रहा है यहाँ मतलब और तू कौन है बेयाव जों दा माबा मोनसे जाना लानोसै ओमफ्राय थांनोसै सानजौफुनि ओंखामखौ स्टाफआव जाहैनोसै आरो मिलन नायसि मोखां सोम मा जादों जाना लानोसै सोर बेयाव आंथ' थांनो गोसो गैलासो थांनो मिथिया लोंखां नै माबा स्नान घाट ना मानो बेबो मोनसे बावयाव फैलायबाय 13टा दंनो बेयाव मन्दिरा ओमफ्राय नै गुफा दं बिदि गुफा हाबजोब्बाय बेयाव आथिङाव गुफा दं हाबनाय लामा दं आरोना बिथिं सिरि दंजोबो लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट जोंखौ गाबोननिफ्राय लोगो मोनलायगोन रनिकाटा थिनालि ना मा होनो आरो थ' एसेनोसै